थरथिंसे जिउ बैसो मुथिनि माया बे संसाराव जोनोम मोनबाय आंनि थरथिंसे जिउ मिनियै रंजायै बारबोबाय उन्दै सम गोसो जाबावो बै समखौ मोननो हास्थायो गोसोआ मिनिनो रंजानो मिथिंगानि मायाजों साग्लोब जानाय बे थरथिंसे जिउआ गोमोरलांगोन सानसे रावबो हमस' हायै बादि थेवबो बेसे समायना बे जिउआ जिउआव मावनांगौ खामानिखौ मावलांगोन जिउनि थांखिया लासैनो रहायलांगोन सम सफैब्ला हा बिमानि बिखायाव आलो गोजोनै स्राय उन्दुलांगोन आरो दोंसे खन्थाइ आं आवरायनो आखायाव लादों आरो बे खन्थाइनि मुङानो जादों उन्दुगादुरिजों बुहुम बिखानि उन्दुगादुरिजों बुहुम बिखानि दाबोनो सिरि मोनासै हनै बेसेदि समायना सोमखोर मिथिंगानि बिखा गेजेरजों समायना रमायना दाउसिन दाउला गोदै देंखो बोनानै रंजादोंसै जोंखौ नुनानै दाउसिन दाउलाफोराबो जोंखौ फोजाखांनो आवगायबोदोंसै बुहुम बिमाया गोसोआव गफबबाय बायदि सुबुंनि मैया मैया साननाय बेफोरखौ नुनानै बिखायाव गाबबाय बिमानि मेगनजों बोहैनो हमदों मोदै हुगारनो रावबो गैया दङ सुखुआ जेरावबो गोग्लैसोना नाथाय बिलाइनो रावबो गैया सायख'ना लायो बयबो बयखौबो नाथाय फोथायनाय गैया दङ खालि जेरावबो एना एनिनि फुंखा दङ बेनि गेजेरावनो गोजोननाय नाथाय रावबो सायख'ना लानो रोङा गोजोन्थों